हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। बिथांमोना हाग्रामा महिलारिखौ जेबो रोङा जेबो उदाया, जाजोबदों लोंजोबदों, गोबां खोथा बुङो। बे हाग्रामा महिलारि लाबोनाय एबा बिलटिफोर लाबोनाय बिटिसिखौनो दिनै प्रमद बर'आ बखियोमोन। फेरेंगामोन बायदि दैदेनगिरिफ्रा बखियो। बिटिसिआव जेबो पावार गैया, फुल फ्लेजेड खुनु केपासिटिसफोर गैया होननानै बिथांमोना गोबां बखिदों। दिनै जुदि बिटिसिआ जुदि खामानि गैयाब्ला दिनै बे बिटिसिनि चिफ जानो इउपिपिएलनि मानसिफ्रा प्रमद बर'मोनहा दिनै नारा नाथा जुजिगासिनो दङ। बहाथो बोरो नोंसिनि बिटिआर एकर्डआलाय मा जाखो? बिटिआर एकर्ड खालामनानै मा लाबोखो? माथो दिनैसिमबो दासिमबो बिटिआरखौनो माथो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै। दिस इज भेरि आनफर्चुनेट, लाजिथाव, दुखुनांथाव। आरो रायजो राजाफोर, प्रमद बर'आ बुंदोंमोन 40निफ्राय 60ता समस्ति बानायगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। इउपिपिएलनि मानसिफ्रा बुंदोंमोन सेप्तेम्बर दानाव बिटिसिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बे बिटिआर नङा, बे 40ता समस्तिनिल' बिसायख'थि जागोन रायजो राजाफोर। अब्ला प्रमद बर'नि 40निफ्राय 60ता समस्ति कनस्टिटिउएन्सि बानायगोन होनना बुंनाय खोथाया बहा थांखो? मानि इलेक्सन जागोन बियो, बिटिसि ना बिटिआरनि? प्रमद बर', दानिया जोंनि रायजो राजाफोरनो फिननाय होदो। दिनैसिमबो प्रमद बर'आ आरो दासिमबो जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरो। ओंखायनो रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां। बिटिसिखौ रिजेक्ट जाबाय होननानै बुंग्रायानोथ' बे जयन्त। जुदि बिटिसिआ रिजेक्टेड जाबायब्ला दिनै मानोथो बिटिसिनि बिसायख'थि मानो जानो नागिरबावखो? बिटिआरनिसो बिसायख'थि जानांगौमोन ना, 60ता समस्तिनिसो बिसायख'थि जानांगौमोन जयन्त। प्रमद बर', बोरो नोंसिनि बिटिआर एकर्डजों मोनफानाय 60ता समस्तिया माब्ला जागोन? रायजो राजाफ्रा बेखौ थाल ला। प्रमद बर' आरो इउपिपिएलनि खोथा बाथ्राखौ जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा। मानोना बिटिसि जों जेरैबायदि जौगादों, बिटिआरजों जेबो उन्नयनबो जायाखै, जेबो जायाखै, गासिबो थगायजोबनाय रायजोफोर। नोंथांमोना नंखाय सानदोंबा मोजां सानबानो जाबाय, स्टाडि खालाम, अब्लानो बुजिगोन। दाहालागै जानांसिगौमोन ना, मानो जायाखै? बिटिसि गैला होननानै बुंग्रायानोथ' बे जयन्तमोन, प्रमद बर'मोन। हो, बहाथो बोरो नोंसिनि बिटिआरआलाय? मानोथो दिनैसिमबो बिटिआर लिरनो हायाखै? बिटिसिआ जुदि गैमालाब्ला रिजेक्ट जाबायब्ला दिनैसिमबो मानोथो लिरनो हायाखै? प्रमद बर' जयन्त, रायजो राजाफोरनो फिननाय हो। बिटिसिनि बिसायख'थि जागोन ना बिटिआरनि? आरो रायजो राजाफ्रा प्रमद बर'नाव सों, इउपिपिएलनि बे दालाल मानसिफोरनाव सोंनानै ला। गामि गामि केम्पिं खालामहैयोब्ला 40तानि इलेक्सन जागोन ना 60तानि जागोन? रायजो राजाफ्रा सोंनानै लानाया मोजां रायजोफोर। आरो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ आं आपिल खालामो, नोंथांमोना बयबो सांग्रां जानाया मोजां। फैबाय थानाय समाव इउपिपिएल बायदि राजखान्थि हान्जानो भट होनानै जेबो लाब गैया।